थारैनो जोबोद गोजोनथाव बाथ्रा। गोबां बोसोरनिफ्राय बेबायदि जोंनि सिलाबालि गामियावहाय जोंनि जोलुर बादायलायनाय हाबाफारि बा जोलुर बादायलायनाय बेबायदि जाथ'वाखैमोन। देग्लाय जोंना बिबानबो सोलायनायजों लोगोसे जोङो मोनसे सिन्था धारना खालामदों जे जोङो सिगांनिफ्रायनो बे एरियायावहाय जोबोद मुंदांखा सिलाबालि पबिरं क्लाब होननाय लोगो लोगो जोंखौ जोबोद बाख्नायोमोन। बे नोजोरखौ बुंनानै जोङो फुटबल जोलुर बादायलायनायखौ होदों आरो बेयाव 10निफ्राय 15सिम दासिम टिमा बेयाव जइन लादों आरो दिनैनि बादायलायनायाव ब्रह्मपुर गामि आरो 2 नं सिलागाव बे हानजाया जइन लादों आरो दा खेला जागायबाय आरो दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव जों खाफाल गोनां बुंनांगोन जोंनिनो मानगोनां जयभद्र हागजेर बर' गेजेर फरायसालिनि मानगोनां बारग' गाहाय फोरोंगिरि अस्नि कुमार सारगियारि बिथाङा बाहागो लादों आरो आथिखालनि जयभद्र हागजेर बर' गेजेर फरायसालिनि मानगोनां हेड सार कनक गयारि बिथाङा बाहागो लादों आरो गोबां बेयाव माने जोंनि मोजां हास्थायग्रा मोजां सानग्रा मोजां फुटबल मोजां मोनग्रा गोबां मानसिफोरा बेयाव बाहागो लादों। उद्देस्य'आ बेनो थांखिया बेनो जे जोंनि गामि गथायाव थानाय बयबो जेन फुटबलजों गावनि देहा सोलेरखौ मोजां लाखिनो हायो आरो बायदिसिना निसा बेसादनिफ्राय गोजानाव थानो हायो आरो गावखौनो सासे गोख्रों सासे सुबुं हिसाबै गावखौनो दाना लानो हायो जिउआव। बे उद्देश्यजों जों बे फुटबलखौ होनाय जादों। बे फुटबल होनायाव जों गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्राय गुबुन हहारि मोनदों, जों साहायज्य मोनदों। मोजां बिथांमोना बोसोन होदों जे होनांगौ बेबायदिनो। मोनबेसे टिम दङ? दासिमथ' 14सो जाना दंथ'यो। फाइनालखौ माब्ला लानो नागिरदों? फाइनालखौथ' टिमनि सायावसो जागोन। जिहेथु जोङो सानसेयाव मोनसेल' खेलायो अब्लाथ' 14 टिमबाथ' नोंना 14 सान लागोन।